लोगोफोर नोंथांमोना बड'लेण्डनि पलिटिक्सनि सायाव फंनैसो बुंनो थाखाय फैलायबाय। बे जि भिडिअ रावखौबो दुखु होनो थाखाय नङा। बे भिडिअ जाबाय जास्ट फर फान बेबायदि सानना ला नोंथांमोना। बे भिडिअआ सोरबा पार्टिनि फारसे जानानै बुंनाय नङा। बे भिडिअआ सोरखौबा सापर्ट खालामनो थाखाय नङा। बे भिडिअ जाबाय जास्ट मोनसे फान होनना नोंथांमोना सानना ला। नेक्स्ट जि इलेक्शनफोर फैगोन फिउचाराव, BTR जि इलेक्शन फैगोन, बे इलेक्शनाव मा जागोन, कन्टेन्टआ मा जागोन, बै इलेक्शनाव माबे बाथ्राखौ लानानै BPF आरो UPL नि गेजेराव दावहा जागोन, बेनि सायाव नोंथांमोना आङो सोंदावनो लादों। आंहा जेबो आइडिया गैया बेनि, नाथाय नोंथांमोना क्लु होनो नाजागोन। मा पइन्टखौ लानानै बिसोरो डिबेट खालामगोन, मा पइन्टखौ लानानै पाब्लिकफोरखौ भटारफोरखौ गोसो बोनो नाजागोन मोन्नैबो हानजाया। नोंथांमोना मा सानो बेनि सायाव कमेन्ट्स हो। बे जोबोद गुसुं भिडिअ, नोंथांमोना मोननैसो क्लु होगोन। नोंथांमोना मोननैसो बाथ्राखौ थारैनो खोनाबाय थायो, बे जाहैबाय मा, बे बाथ्राया ओरैबायदि जाहैबाय। मोनसेया जाहैबाय BTC आव जि पावार दंमोन, बे पावारखौ फिन लांफिनजोब्बाय आसाम सरकारा। डेट मिन्स BTR आ जेबो पावार गैया। आरो मोनसे बाथ्राखौबो नोंथांमोना खोनाबाय थायो, बे जाहैबाय मा, माखासे डिपार्टमेन्टफोरा आसाम सरकारनि आखायाव थांफिनजोब्बाय। माखासे डिपार्टमेन्टफोरनि जि मोनथाय पावार, बे गासैबो हिमन्तनि आखायाव थांजोब्बाय। बेबो मोनसे कन्टेन्ट जानो हायो BTR नि पलिटिक्सआव। आरो मोनसेया जाहैबाय मा, रन्जन दैमारी बिथां, डियार नाब्ला बिथाङा दासिम जेलनिफ्राय गवाखै। डेट मिन्स प्रमद बर'नि सरकारा बिथांखौ दाबो जेलनिफ्राय बहननायाव फेलें जादों। बेबायदि मोनसे कन्टेन्टआबो जानो हागौ इस्यु। बेबो मोनसे इलेक्शननि पार्पस जानो हागौ, भट बिनायनि मोनसे पार्पस जानो हागौ, जे रन्जन दैमारी बिथांखौ जों जुदि सरकाराव फैयोबा थारैनो सख'गोन। बेबो मोनसे कन्टेन्ट जानो हागौ। बबेखानि बे कन्टेन्टखौ आसाम सरकारा डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा मा खालामनो हागौ, निउट्रेलाइजबो खालामनो हागौ। मानोना बै समाव मा थिक रन्जन दैमारी बिथांखौ जेलनिफ्राय बहननोबो हागौ हरखाब। जुदि बेबायदि जायाबा खिन्थु बेयो मोनसे जोबोर गिदिर इस्यु जागोन आरो UPPL नि थाखाय बियो खैफोद गोनांबो जानो हागौ। बे मोनसे कन्टेन्ट। बिनि बादैबो माखासे बै BTR गोजोन गोरोबथायाव माखासे दफा दंमोन, बै दफाफोरनि माखासेया मावफुंजायाखै। आरो बेफोरथ' थारैनो इस्यु जाखागोन ना जाखामारा, नोंथांमोना बुंबानो जाबाय। आरो लोगोसे सिमा बारायनाय आरो गामि दानख'नाय आरो दाजाबनाय। गामि थिसननायाथ' जेबो इस्यु जानो हाया, सिमा बारायनायाथ' जेबो इस्यु जानो हाया। मानोना सिमाया एसे एला बारायदोंबो, 100% जायाखैबाबो। नाथाय जुदि गामि मोनसे मोननै दानख'योबा, इलेक्शन फैनायनि सिगां जुदि गामि मोनसे मोननैखौ जुदि दानख'योबा, अब्ला खिन्थु बेयो जोबोर गिदिर इस्यु जागोन नामा। बेखौ लानानै BPF आ माखासे दावराव दावसि खालामगोन नामा, नोंथांमोना मा सानो कमेन्ट्स लिर। NDB नि रिहेबिलिटेसन, NDB फोरनि थांना थानायनि राहा, बिसोरनो माबा मोनसे होनाय, बे खामानिया दिनैसिम 100% जोबाखै। जुदि बै समहालागै जुदि जोबैयाबा मा, बेबो जोबोर गिदिर इस्यु जागोन नामा, नोंथांमोना मा सानो। बेफोर गासैबो नोंथांमोना खोनाबाय थानाय गासैबो जाथाय दे। डिपार्टमेन्टखौ लाना थांनाय, पावारखौ लाना थांनाय, हिमन्त बिश्व शर्मानि आदेश मोनाबा प्रमद बर' बिथाङा जेबो मावनो हायि, बायदिसिना बेबायदि नङा होमबा। बेफोरखौ नोंथांमोना खोनाबाय थादों। मा बेफोरनि इस्यु जागोन नामा, बिनि अनगायै माबाफोर आरो बेलेग इस्यु जाबावगोन नामा, नोंथांमोना कमेन्ट्स लिरनो दाबाव। आरो नोंथांमोना सम सम माखासे मानसिफोरनि गेजेराव मोनसे बाथ्रा खोनागोन, बबेखानि बे बाथ्राया जेबो ओंथि गैया, आं बेखौ गिबियावनो बुंगोन। जेबो ओंथि गैया, जेबो मिनिं गैया, जेबो अर्थ गैया बे बाथ्राया। बे जाहैबाय मा, एबसु आरो UPPL। बे एबसु आरो UPPL बे मोननै मुंखौ अरायबो मा खालामो, एटाच खालामो मानसिफ्रा, नङा होमबा। हाग्रामा महिलारि बिथाङाथ' बुंखायो मा, प्रमद बर'आ एबसु स्टाइलाव सरकार सालायदों। आरो एबसुआनो UPPL, UPPLआनो एबसु। बे सोदोबखौथ' नोंथांमोना गासैबो खोनादों, नङा होमबा। स' बाथ्राया ओरैबायदि जाहैबाय, एबसुआ जुदि UPPLखौ सापर्ट खालामोबा मा जागोन, नङा होमबा। बेबायदि कुइसन आरो मानसिफोरनि गोरबोआव, जे एबसुआ UPPLखौ सापर्ट खालामबा मा जागोन। मा एबसुखौ मानसिफोरा गाज्रि मोनबाय, मा एबसुखौ असिला लानानैनो UPPLखौ मानसिफोरा मोजां मोननो गारबाय नामा, मा बेबो मोनसे इस्यु जागोन नामा, नोंथांमोना मा सानो। बे बबेखानि जेबो ओंथि गैयि बे बाथ्राया, नाथाय जों साधारन सुबुंफोरनि नोजोराव बेनो जोबोर गिदिर इस्युबो जानो हागौ। मानोना जोंनि मानसिफोरा बांद्राय माने बुजिजोबा आरो बाथ्राफोरखौ। जायफोरा गोरों गोरा बिथांमोनाथ' बुजिगोन, नाथाय जायफोरा खम दिमाग, जायफोरा खम फरायनाय, जायफोरा पलिटिक्सजों जेबो लोब्बा गैया, जायफोर सुबुंफोरा राजखान्थिनि आरबो मिथिया, बिथांमोननि थाखाय खिन्थु बे जानोबो हागौ इस्यु। स' बेबायदि सुबुङा बेसेबां दं बर'फोरनि गेजेराव हावायावनो बिरफानाय, बेनि सायावबो सोनारगोन बाथ्राया।
आरो लोगोसे मोनसे बाथ्राया जाहैबाय मा मोनसे बाथ्राखौ नोंथांमोनखौ आं सोंथारगोन हमनानै ला एबसुआ UPPL खौ सापर्ट खालामबाय सोरबा BJP खौ सापर्ट खालामबाय सोरबा कंग्रेसखौ सापर्ट खालामदो जायखिजायाखौ सोरखौबा सापर्ट खालामबाय हमनानै ला कंग्रेसखौ सापर्ट खालामनायाव एबसुखौ रावबो नायनो बायफेराखैमोन BJP खौ सापर्ट खालामनाय समाव रावबो नायनो बायफेराखैमोन सोरबा बेलेग पार्टिखौ सापर्ट खालामनायाव रावबो नायनो बायफेराखैमोन सोरबा निर्दलीय पार्टिखौ सापर्ट खालामनायाव नायनो बायफेराखैमोन नाथाय UPPL खौ सापर्ट खालामबा मानो नायनो बागोन बा बादो सापर्ट खालामदो ना खालामायखौथ' मिथिया नाथाय बयबो बुङो UPPL खौ सापर्ट खालामो एबसुआ बबेखानि UPPL नि लिडारफोराथ' एबसुनिफ्राय थांजोबनाय नो डाउट एसेबाबो थाखागोन आरो बिथांमोना जायफोर बिथांमोना UPPL आव दङ बिथांमोनाथ' मोनसे समाव एबसुनि दैदेनगिरिमोन आरो बिसोरनि BTR गोजोन गोरोबथाखौ खालामदों स' नो डाउट बे खामानिखौ मावफुंनो थाखाय एबसुआ बिसोरजों थाफानानै खामानि मावखानांगोन बे मोनसे इसु नाथाय बेखौ मा जानि थाखाय नायनो बादों कारना मा नायनो बानायनि गोबाङानो बुङो माने ओरै बुंनो नागिरा आरो जे एबसु माने UPPL माने एबसु स' बेफोरथ' जुदा बाथ्रा जाहैबाय नाथाय नेक्स्ट इलेक्सननि इस्युआ मा जागोन आं जायफोर पइन्टखौ दैखांनो बे जाबाय जोबोर मोननैसो पइन्ट बिनि बादै आरोबाव मा पइन्टआ जोबोर गिदिर इस्यु जागोन मानोना आं नुबाय थादों BPF आरो UPPL नि दैदेनगिरिफोरनि गेजेराव जि दान्थे बिदान्थे जायोना बेहाय बे मोननैसो बाथ्रायाल' ओंखारबाय थायो बिनि बादै डेभेलपमेन्टनि बाथ्रायाबो ओंखारा बायदिसिना इस्युफोरा ओंखारा जायफोर इस्युखौ जोंनि पाब्लिकआ 1%बो मिथिया बैफोर इस्युखौ बाङायबो रायखाङा दैदेनगिरिफोरा मात्र माने मोननैसो पइन्टखौल' बुंबाय थायो आरो NDFB खौ बुंगोन रन्जन दैमारि बिथांनिखौ बुंगोन जेलनिफ्राय मानो गवा बे गयैयानो मोनसे इस्यु बायदिसिना बेफोरखौल' बुंबाय थादों स' नोंथांमोना मा सानो कमेन्ट बे भिडिअखौ नायनानै नोंथांमोना साननो हागौ दे बायदिसिना साननो हागौ नोंथांमोना आरो नोंथांमोना रायनो हागोन नो डाउट बेबायदि बर'नि भिडिअ लाबोबा नोंथांमोना रायनो थाखाय कमप्लिटलि फ्रि जि गोसो बेखौनो रायनो हागोन नाथाय आं जाय पइन्टखौ दिहुनदो मा फिउचाराव बेनो इस्यु जागोन नामा बिनि बादै जायफोर मस्ट इम्पर्टेन्ट पइन्टफोर दं जौगानायनि थाखाय डेभेलपमेन्टनि थाखाय बैफोर जोंनिया इस्यु जागोन ना जाया मोनसे समाव जाबायदि राम मन्दिरा इस्यु जायोमोन कंग्रेस आरो BJPनि गेजेराव हिन्दु आरो मुसलमानफोरनि जि भट बेयो माबोरै जायोमोन राम मन्दिरखौ लानानै हिन्दु पलिटिक्स जायोमोन आरो मुस्लिमफोरखौ लानानै मुस्लिम पलिटिक्स जायोमोन नङा होमबा मा होनो बेखौ भट बेंक पलिटिक्स कंग्रेसनि मुस्लिमखौ लानानै भट बेंक पलिटिक्स नङा होमबा आरो BJPआ मा खालामोमोन हिन्दु गरा नालाय बिथांमोना मा खालामोमोन राम मन्दिरखौ लानानै इस्यु खालामोमोन जों सरकाराव फैयोबा जों राम मन्दिरखौ बानायगोन नङा होमबा नाथाय थाङै थाङै BJPआनो बानायमारबाय बेथ' साक्सेसफुल बिथांमोननि थाखाय बेबायदि आरो स' जोंनि BTR आव मा रोखोमनि पलिटिक्स जागोन बेखौ नोंथांमोना आइडिया खालामनानै बुंबानो जाबाय दे नोंथांमोना जि बुङो नोंथांमोना बुंनो हागोन खोथा गैया जेबो हामा मोननाय गैया स' फ्रेन्ड्स बिदिब्ला नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै माबा मोनसे नेक्स्ट इलेक्सननि आइडिया मोनदोंबा नोंथांमोना बे भिडिअखौ लाइक शेयार कमेन्ट्स खालामनो दाबाव आरो लोगोसे नोंथांमोना चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालामनो दाबाव आरो फ्रेन्ड्स नोंथांमोना साइन्टिफिक भिडिअ टेक्न'लजिनि भिडिअ स्पेसनि भिडिअ सेटेलाइट रकेट मिसाइल बारुद बम बारुद हाथियारनि भिडिअ आरो लोगोसे जेसेबां दावहानि भिडिअ बेफोरखौ नोंथांमोना नायनो दाबाव नोंथांमोना आंनि चेनेलाव अरायबो बेफोरखौ नुगोन आरो लोगोसे जायफोर सुबुंफोरा बेखौ नायनानै मोजां मोनो बिथांमोना अरायबो शेयार खालामनो नोंथांमोना दाबाव नोंथांमोना रोजा रोजा नलेज मोननो हागोन आंनि बे भिडिअफोरनि थ्रुयै खुलुमबाय